हेलौ लोगोफोर नै आं दिनैहाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जा इन्टारेस्टिं जागोन ना दिनैनि ब्लगा मानो होनब्ला दायो इलेक्शननि बोथोर नालाय नोंथांमोना दायो नुनो मोनगोन जे जोंनि हारिसिंगा समस्तियाव बेसांखिनि इलेक्शन अफिसफोर दङ बे अफिस आं गिदिंगोन जेरै UPPL अफिस BPF अफिस APB अफिस बिथांमोना माबायदि खामानि मावदों अफिसफ्राव थानानै आरो सोर अफिसफ्राव जिरायो आरो बेसेबां मानसि एड खालामनो हाखो माबायदि खामानिखौ मावदों बेफोरखौ आं सोंगोन नोंथांमोना दायो नायलांबाय थाबानो जाबाय इन्जय जागोन आरो मिथिनो मोनगोन दायो आं थांनोसै अफिस सेथियावनो आं हरिसिंगा ओनसोलनिखौ सोंग्रोनोसै हरिसिंगा समस्ति आरो हरिसिंगायावनो जा मोनथाम अफिस दङ बेखौ आं सोंग्रोनोसै नायदो नोंथांमोना लोगोफोर आं दायो थांगासिनो अफिसाव दायो ओंखारसिगोन मोनसे अफिस जायखौनो जोङो बुङो APB अफिस गोदान पार्टि सेखौनो हाबग्रोनोसै बिनिफ्राय मोनफा हाबलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबायना मा खोथा बुङो बोरैहाय मा खामानि मावदों बेरायनाया माबायदि बुङो नायनोसै देग्लायनि इलेक्सना जा गरमखाना बेनिखायनो दायो नायलांबाय थानोसै ना जोंनि हारिसिंगा समस्तिनि जा इलेक्सन पार्टि अफिस बिदिनो नै APB अफिस सेथियावनो दायो फाइनालि मोनफैनाय जाबाय आङो APB अफिसाव दायो नायनोसै APB अफिसा माबायदि आरो बेसेबां मानसिफोर दङ आरो मा खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना दायो नायलांबाय थांबानो जाबाय नै बेनो जाबाय APB अफिस नै हारिसिंगायाव दङ गुदुलि माबायाव दायो नैबेयाव माखासे सारमोन जनानै दङ मारै सोलिदों सार मोजां सोलिदों ना खामानि दामानियाथ' गैथ'ला नामा बेयावथ' बायसावनो दा बायसावनो दिनैहाय माने गासिनि अफिसाव भिडिअ लानो नागिरदों आरो मोनफा सोंलांनानै सोरनिया माबायदि सोलिदों मानसिफ्रा नायनो लुबैयो नालाय खामानि दामानिया थिगानोबालाय थिग थाक सोलिबाय थादों जा दाबो केम्पेइन सोलिगासिनो मिटिं सोलिगासिनो जों बेबायदि अफिसाव जमा जिरायाखै फिल्डआव माने अफिसखौथ' ओरैनो माबासो फैयो नालाय सोर जयेन खालामगोन बिनि थाखाय मेनाथ' गिदिंनांगौसो गामि ओनसोलावसो बांसिन गुरुत्व होनाय जादों थिगानो सार दे सार बिदिब्ला ना दायो नै बेयाव माखासे सारमोन जिरायना दंमोन दायो रायलायबाय मिथिबाय दायो बेलेग अफिसाव थांसैलाय दायो सेकेन्डलि अफिसाव हाबफैसै आं नांगोल जायखौनो BPF अफिस बेयाव हाबनानै रायलायहैनोसैलाय मा सोलिदों मा सोलियाखै मिथिनो मोनगोन फाइनालि आं दायो APB अफिसाव हाबनानै फैबाय दायो बेयाव रायलायनानै फैबाय दायो आंहा सेकेन्डलि अफिसाव हाबनोसै BPF अफिस नोंथांमोना नायबानो जाबाय दायो मोनफैनायबो जाबाय BPF अफिस बे जाबाय BPF अफिस सेकेन्डलि आं दायो मोनफैनाय जाबाय BPF अफिस हारिसिंगा समस्ति नायदो नोंथांमोना बेयाव सोर जिरायना दङ सोर सारमोन दङ आरो माबायदि खामानि मावगासिनो नोंथांमोना दायो नुनो मोनसै नै नोंथांमोना नायबानो जाबाय नैबेनो बर्डआ जाहैबाय इलेक्सन स्टारिं कमिटि हारिसिंगा प्राइमारि BPF माब्रै गोदोर मोजां खामानिया बोरै सोलिदों गोदोर बुंदो बिराद बुरिया देग्लाय माने हाग्रामा सरकारा जाथारगोन आरो जोंनि हरिसिंगा समस्तियाव दैमारिया देरहाखागोन आरो दिनै ओंखामा जोंहा अमा बेदर हरिसिंगा अफिसाव गोदोनिबालाय बोरै देग्लाय हागोन हाय बायदि 100% ना केन्डिडेटआथ' सिगांनियानोमोन पुरानायानोमोन ना पुरानायानो जेबो दाउट गैया सेरलाय बेरलाय गैया खबर सार टारगेट को 100% 100% 27 माने रिजाल्टआ 27 देरहागोन आच्छा 27 25 निफ्राय 27 आ देरहागोन 27 ता सिट देरहागोन आच्छा बे जेनेबा बेबायदि अफिसखौ मानो लुनाय जायो जोङो बेयाव माने जोंनि BPF नि पार्टिनि खोथाफोरखौ सावरायनानै गावबागाव खामानियाव दैथायहरनो थाखाय बे अफिसखौ जों जिरायनाय लानाय जायो मोनसे प्लेटफर्म नङाबा जोङो कन्ट्रल खालामनाया जोंनि BPF वार्कारफोरखौ दिगदार जायो बेखायनो बे अफिसखौ लानाय जायो आरो गावनि न'खरनिफोरखौ लोगो हमलायनो BPF न'खरखौ हरिसिंगा समस्तियाव खैथासो दङ BPF नि अफिसा बिदि मोनफ्रोम प्राइमारियाव दङ प्राइमारि खैथा 10टा प्राइमारि 10टा हरिसिंगा समस्तियाव ना माब्रै खबरफोरा नोंथांमोना मोजाङानो लागाव दादा এই বছৰত কেনেকা টাৰ্গেটটো BPF हाखागोन दा लागायना होदो होमबालाय माथो माब्रै आदामोन
मोजाङैनो दङ जोंनिया देग्लाय बोसोराव हागोन ना BPF आलाय BPF आखा 100 खा 100 आव 100 ना औ खामानि दामानिखौ मावदों दा रायजो राजाफ्रा मोजां मावदों थिगानो दादसे जोंनिया एकदम जिथिखागोन 100%। बारा दिनथ' गैला आरो 22 तारिखआव होनबालाय नङा जों खबर ग्रहणखौ डेट फिक्स खालामखाबाय जितिनायाथ' उननि बाथ्रा एक्सट्रा एकदम जितिनाया माने खबर ग्रहणखौ जों डेट फिक्स खालामबाय दे 26 ता नै बेयाव माखासे बेयाव सार मोदे रायलायनानै मिथिबाय जे हरिसिंगानि जा BPF अफिस बेयाव गोबां मानसिफ्रा जिरायनानै दङ आरो खामानि मावगासिनो दं दायो फिल्डआवबो गिदिंगासिनो आरो माखासे मानसिफ्रा बेयाव अफिसाव खामानि मावगासिनो दायो 22 तारिखआवनि इलेक्सन नालाय ओरैबायदि स्पिड खामानिया सोलिगासिनो नै बेयाव माखासे सारमोना आरो बेयाव बायदिसिना लिरगासिनो दङ आरो बायदिसिना हिसाब खालामगासिनो दङ खामानि मावबाय जों नायदो हा आरो नै बिथिं माखासे मावथि हानजाफ्रा मावनानै मेंनानै फैनायफोरनो साहा ओंखाम एसे जगार खालामनाय जायो अफिस दायो नायदो बेयाव ओंखामा माबोरै होदों माबोरै होआखै नोंथांमोन मोनगोन नै बिथिंजायनो जानाय लोंनायनि बेबस्थाबो खालामनाय जादों बेयाव हारिसिंगा BPF अफिसाव बहानि सारमोन नोंथांमोना बानियापारानि बानियापारा नै अमा बेदर मा बेदर संदों दिनलाय अमा बेदर संदों ओमफ्राय दाउ बेदर संदों आरो नाबो दं माने जाय जेखौ जायो मोनजागोन आरो ना थिगानो नुबाय जानांगौ नोंथांमोना दिनैहाय हरिसिंगा BPF प्राइमारि अफिसनि जा मावथि हानजाफोर जा खामानि मावगासिनो आरो बोरैहाय माबायदि सावरायदों नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय दायो आं थांसैलाय आरो बिथिंजाय ओरै गिदिंलांबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबाय बिदिनो संनाय खावनाय सोलिदों सोर संदों नायदो मा संदोंलै आरा दालाय मा संबावदों ओंखाम संफैलायबाय ओमफ्राय लागातार संफैयो आरो ना लागातार संनो गोनां जायो थांलाय फैलाय मानसिया बारा नालाय मानसि बारा ना बेदर मोनलै दिनै औ दे संनाय खावनाय बेबस्था याव सोलिदोंमोन नै आरो रानग्राफ्रा नै रानगासिनो गेजेराव फैबाय दे संबायबो संनानैबो आरो दा ओंखाम संगासिनो दं आरो दा बोरमा गोदागासिनो दं बोरमाखौ एवनो जा जगार खालामगासिनो दं दे गोदानै मानसि जयेन जादोंना जायाखै दा साइडआव जादों जोंनि हरसेयाव जाखांजोब्बाय दा बेनिखायनो जोंनिया BPFआ फ्राय देरहानायावनो दंखायो नालाय 100% देरहागोन ओरैनो एक्सट्रा अफिसाव फैनानै गोदान मानसि जयेन जाफैनाय फैयो गोदान बहुद फैयो उन्दैफ्राथ' जयेन जायाना उन्दैफ्रा फैयो उन्दै माने 18 बोसोर बाराद्राय उन्दै भट गिगिथ' जों लानाय जाया बेयाव जोंना 18 बोसोरनि गिदिरफोरखौ जों लायो खाम जाहोयो भटखौ होगोन खादो जोंना सानजारांखौ नांलानो बे बेलेगनि फरेननि सिबियो आरो बेबायदिनो बै हंला बुस्थियाव बान्दो मोनसे सुइस गेट सेंसन जानायखौबो बे केन्सेल खालामना होदो 40 लाख बिदो थिकादारनियाव बेनिखायनो थिकादारनियाव बिनु थिकादारनियाव बिदोंमोन बेनिखायनो बेखौ जोङो मोजां मोना सरकारनि अनुदान फैनायखौनो केन्सेल खालामना लायोबा फैसानि लोभाव बियो बेनिखायनो सानजारांखौ जों मोजां मोना दे थेंक इउ फाइनालि आं दायो हरिसिंगा प्राइमारि BPF अफिसखौ दायो नोंथांमोननो दिन्थिखांबाय दायो थांसैलाय UPPL हरिसिंगा प्राइमारि अफिस बेयावहाय माबायदि मानसिफ्रा खामानि मावदों आरो बोरै मावदों नोंथांमोना दायो नायदो थांसै आं दायो सिदा UPPLनि अफिसाव नेनानै थाबाय था नै थांगासिनो हेलौ लोगोफोर नै दायो मोनफैबाय UPPL अफिस हरिसिंगा प्राइमारि अफिस दायो नों नायदो नोंथांमोना हरिसिंगा UPPLनि जा प्राइमारि अफिस बेखौ दायो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आं दायो नोंथांमोननो देखायनोसै नै बेनो जाहैबाय हरिसिंगा दायो नायगोन नै बिथिंजाय प्रमद बर' सार आरो बिथिंजाय सानजारां सार दायो नोंथांमोना नुनो मोनगोन नै लिडारा बेनो अफिसनिया सासे अफिसाव जिरायनायफोरखौ नायदो नै सोर जिरायदों आरो बिथिंजाय माखासे महिलाफोरबो दङ आइजोफोरबो मारै सोलिदों खामानि दामानिफ्रालाय मोजाङैनो सोलिदों आग बारायदोंना बारायाखै बारायदों बहुद आग बारायबाय माब्रै सोलिदों सार खामानि दामानिफ्रा
देग्लाय ओके जाना दङ मात्र फुटल'सो थुनो दङसो बाखि ओमफ्राय गोदानै मानसिफ्रा जइन जादोंना जायाखै जों माने जोंहा हरसिङा प्राइमारि हिसाबै 8098 दोङो फुटा गोदान मोननाय गोदान जइन जानाय मानसिफोर गोदान फैबाय थादों आरो फेमिलिया दोङो 1177 ता फेमिलि दङ फिल्डआवलाय खारदोंना खाराखै मानसिफ्रा आरो जोङो UPPL टिमनि माबायाव मोनगोन पटार सादों सापर्टारा जोङो 3500 सानै मोनगोन जोङो मानसिफ्रा फिल्डआव खारदोंना खाराखै फिल्डआव माने बुकुमुटिया मावनो गोनांखौ मावबाय थादों जोंनि मावनायखौ नुवा खिन्थु जोङो जानुवारि फेब्रुवारिनिफ्रायनो सिस्टेमाव मावबाय थादों बे सिस्टेमाव मावै प्राइमारिया बुकुमुटिखौ मावदों आरो बुकुमुटिफोरा गावसोर मावनो गोनांफोरखौ फेज 1 फेज 2 माने कमप्लिट मावना होजोब्बाय फेमिलि इलेक्सन जाबाय आरो बाखि गैला केन्डिडेटआथ' सिगांनियानो हागोन हाया बायदि देग्लायलाय सरकार दाफिननो हागोन ना हाया बायदि 100% बेयाव गुनो गुथु गैया माने नांगोलफ्राथ' बिराद जोर लागायदों देग्लाय ट्रेक्टरफोरा दानि जुगाव मानसि गिटारिं देखायनायजों जाया सिस्टेमा बेलेग जाबाय मावनाय सिस्टेम दे होमबालाय आरो बोरै सार थिगानो दा मोजाङानो दं बिदिनो मावलायबाय थादो मोजाङै मावबानो जाबाय आरो ना आरो दा नै गैथारलानो मा होनो इलेक्सनाथ' 22 तारिखआवनो बालाय दायो सानफुनि ओंखाम जाना दसे जिरायदो जों दे नै दिनैहाय मोनफैबाय रायलायना मिथिबाय जे हारिसिंगा प्राइमारि UPPL अफिसाव दायो गासैबो मानसिफोरा जिरायनानै दं जा मावथि हान्जा मानसिफोर माखासेफोरा फिल्डआव गिदिंदों माखासेफोरा अफिसावनो दङ आरो गोबां खामानिखौ बेबायदिनो मावलांगासिनो दायो 22 तारिखनि इलेक्सन दायो बेनिखायनो माबायदि खामानि सोलिदों आं दिनैहाय दान्दिसे बेयाव भिडिअ लाफैनाय जादोंमोन आरो बिथां सार बिलास सार माबोरै सोलिगासिनो दं बोरैहाय दैदेनदों दालाय नोंथाङालाय अफिसखौथ' जों मोजाङै दैदेनदों आरो जों उइनार जानायावबो खाथांखा ना जोङो ओरैनो देग्लाय अल सिट जोङो 25टा मोनगोन आरो सिंगेल जोङो सरकारानो हागोन थिगानो सार बिथिंजाय नायनोसै सोर दङ सिङाव माब्रै वाव दादा कार्ड बनायासै नेखि बनाय माने दहयनो जाखांजोब्बाय लोंखांजोब्बाय खामानि जाबाय सेस साफा खालामबाय जाबना दोनबाय बुस्थुफोरखौ दे दा साहा होगासिनो दङ दे थेंक इउ दायो थांसैलाय गुबुन जायगायाव दायो हारिसिंगा UPPL प्राइमारिखौबो नायखांबाय दायो बेलेग जायगायाव ओंखारलांसै दायो सास्त्रापारा UPPL अफिसाव मोनफैबाय दायो सोंनोसैलाय बेयाव माबायदि सोलिदों माबायदि कन्डिसन सोलिदों नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव बेसेबांखिनि मानसिफ्रा दायो इन्टारेस्ट दङ सास्त्रापारा ओनसोलावबो UPPL नि फारसे दं दायो नायदो नोंथांमोना मारै सोलिदों आदामोन मोजाङै सोलिदों मालाय थिगानो दा कन्डिसनफ्रा थिगानो मोजांथार एकदम मोजां थिगानो सोलिमारदों ना गोदानफोर जइन जादोंना जायाखै हाबगासिनो जागासिनो गरम दा आरो बारा दिनथ' गैला आरो 22 तारिखआवनो देरहानाया 100% लै बानाय एकदम सियर ओमफ्रायलाय बे अफिसाव जेनेबा जानाय लोंनायनि बेबस्थाखौलाय जेनेबा केन्डिडेटनो हरजोबो ना रायजो राजाफ्रानो जमा होयो रायजो राजानि केन्डिडेटनि दिनैनिफ्राय ओमफ्रायलाय जेनेबा दा केन्डिडेटआ सिगाङावथ' गनाय मानसिफ्रा अनेक उल्थां फाल्थां बुंबाय फ्रांखौ एबार मोजां मावगोन ना मावानो देरहाबाला मावाबाथ' आरो 20 बोसोरनि खुरां दङ ना 20 बोसोर बेखौनो दिंगोन दायो बेयाव फैना फैया केन्डिडेटआ फैयो बेरायफैयो हरायनाय फैयो ना हरायथ' बाहाथो फैनो सम फैदों आरो सानै जारि जुइनबो जादों मिडियायाव थिगानो माब्रैमो गोदोरफोर मोजां सोलिदोंना मोजाङैनो ना जस दंना गैया फालाय देग्लायथ' जस जाथारनांगोन एकदम कमप्लिट सोलिदों थिगानो मारै सोलिदों दे नोंथांमोना बुंदो माहाय बुंदोब्रा मानसिफ्रालाय जेनेबा अफिसावनो थाबाय थायोना बेलेगफ्राव फिल्डफ्राव गिदिंना गिदिङाखै बर्तमान 50% फिल्डआव 50% अफिसाव थायो थिगानो फंबाय दे नोंबो माहाय बुंदो मोजाङैनो सोलिगासिनो बर्तमान फिल्डआबो गाज्रि नङा गोनो गोथो जानाय मानसिफोरखौ खावलायदों थाबैनो UPPL आव जइन जानानै भट होदो आरो देरहासार होदो दे
आबौमोना मादैमोना मा सानदों बोरै सानदों गोसोआव मा दोङो बुंना हो दे जोंथ' बेखौनो जोंनिया बेखौनो आसा बेयावनो थाबाय थाखायो जोंनिया एकदम सोलायथारनांगौ गैया आरोना सोलायनायाव गैया थिगानो जेराव थायो बावनो थानांगौ सोलायनो दरखार गैया मोनसेयाव थानांगौ देरहाथारनांगौ देरहाथारनांगौ दा बरिया बिराद मोसायो आङो देरहाखागोन जोङो देरहाखागोन नै दायो सस्त्राफारा ओनसोलाव जा UPPL नि प्राइमारि बेयाव अफिसाव मोनफैनाय जाबाय बेयावबो गोबां मानसिफ्रा दायो बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो गोबां सेस्था खालामगासिनो देग्लायनि बे इलेक्सनाव आरो गोबां जस गोनां मानसिफोर दङ बेयावबो दायो गोबां गिदिर मानसिफोरानो दङ दायो थांसैलाय फाइनालि नै लोगोफोर सस्त्राफारानि नांगोल BPF नि अफिसाव मोनफैलायबाय दायो नायदो BPF अफिसाव मा खामानि सोलिदों सोर जिरायनानै दङ मा टाइपआव माबादों नै नायदो नै बेनो जाहैबाय सस्त्राफारा BPF प्राइमारि अफिस ओइ गोदोर रावबो गैया नामा ना थांजोब्बाय रेस्ट लायजोब्बाय फिल्डआव थांजोब्बाय देग्लाय माबायदि सानदों हागोन ना हाया नांगोलालाय हागोन मानो हाया हाथारनांगौ ना देरहाथारगोन 100% गेरेन्टि बेसेबांसो जइन जागोन मानसिफोरा बहुत जन जइन जागासिनो दं माने जइन जाफैदों दा जागासिनो सानफ्रामबो जइन जायो औ ओमफ्रायलाय नोङो केन्डिडेटआ सिगांनि पुरानायानो औ पुरानायानो खामानि दामानिखौलाय माबायदि मावगोन देग्लायलाय नोंसोर सोंदों खामानियाथ' साबसिन जागोन एबाराव माने किसुमान मानसिफोरा बुङोथ' माने उल्थां फाल्थां केन्डिडेटफोरा मावो देरहाखांनायनि उनाव अनेक बिदि उल्थां फाल्थां मानसिफोरा बुंगासिनो दायो सारखौ नोंथांमोना सोंदोंना सोङाखै जेनेबा एबाराव जेबो थगायनाङा हेन टेन बेफोरबायदिखौ क्लियार काट खालामना लाखादोंना सोंलायनाङा सारा गावनो क्लियारिफिकेसन होखादों बिराद बरिया मावगोन ओमफ्रायलाय जानाय लोंनायफोरखौलाय सारानो होजोबो ना बोरै ना रायजानो होयो जानाय लोंनाया बिदिनो माबा खालामो फाइनान्स खालामो गाव मिलायलायो आरो ना अननानै बिदिनो दान होयो आरो सारखौ अननानै दान होयो मानसिफ्रा थिगानो आं माने दिनैहाय गासैबो हरिसिंगा समस्तिनि जा अफिस हरिसिंगायाव लाखांबाय दिनै बेयाव लाबाय ओमफ्राय बिदिनो हानायखिनिखौ लानानै जेनेबा माबा मोनसे माबायदि जस सोलिदों मानसिफोरनियाव बेफोर माबाखौ लादों आरो आं रिएक्सनखौ माने थिगानो मोजां दायो नोंथांमोना नुनो मोनबाय नै बिथिंजाय BPF नि अफिस बेयाव दङ सस्त्राफारायाबो प्राइमारिनि माबोरै देग्लाय गोदोर मोजां खबरा बिराद मोजां दा जोंना एकदम जितिखाबाय सिन्तायानो गैया खुनु दिक्कत गैया ओमफ्राय माबायदि सोलिदों जेनेबा जइन जानायफ्रा गोदान फैनायफ्रा गोदान बहुत फैदों UPPL फैदों गुबुन बहुत रोखोमनि फैदों गासिबो जमा देरहानाया खाटां देग्लाय एकदम खाटां दैलि जइन जादों ना सानसेबो बाद गैया जागासिनोसै थिगानो ओमफ्राय मानसिफ्रालाय मा फिल्डआव गिदिंनाया मा टाइपआव गिदिंदों एकदम गावबा गाव जेरै हागौ ओरै सारखौ नेराखै सारनि खामानिखौ सार मावदों आबौमोना मा बोरै साननायफ्रा बुंदो आनैमोना मोजाङानो जोंलाय हाबबावग्राफोरालाय दे बोरै सार खबरफ्रा दिनै इलेक्सनाथ' 22 तारिखआवनो दायो माबायदि कन्डिसन BPF निया सस्त्राफारा ओनसोलाव बयखौबो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय जोंनियाथ' माने जितिनाया खाटां जाखाबाय आरो जेबो बुंनांगौ गैला जोंहा गासैबो माने एक्जिट पोल गासैबो क्लियार जाजोब्बाय माने जितिनाया जोंहा खाटां थिगानो सार माने जों गोबां भटआव जितिगोन सारा गोसोआव मा दङ बुंदो एसे गोबां भटआव त्रिदिप दैमारि बिथाङा जितिखाबाय बे पुरा कनफार्म सियर जाखाबाय दे सार थेंक इउ थेंक इउ दायो बिथां सारामोनाबो बुंबाय जे ओरैबायदि कम्पिटिसन सोलिदों देग्लायनि जुगाव बांसिन UPPL आरो BPF जों ओरैबायदि कम्पिटिसन सोलिगासिनो दङ दायो जायनो देरहागोन सोर देरहागोन बेखौ दाबो मिथिनो हाया इलेक्सनाव गासैबो UPPL आबो बुंदों आरो BPF आ बुंदों देरहागोन होननानै नाथाय दायो सोर देरहागोन मागोन जेबो मिथिया दायो बिसास थानांगौ जाय पार्टियाव जाय खामानि मावदों बिसास थानांगौ आरो जायहानो बिसास बारा दङ बेनो देरहागोन दाथ' थांसैलाय गुबुन जायगायाव नेबाय था नोंसोर लोगोफोर सिन्था खालामनाङा सोब देखायजोबगोन आं